Hello everyone, welcome back to our channel. जोंनि चेनेलाव आरो नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनहा मिथिखागौ जे दा माइ गायनायनि बोथोर दा जोंनि न'आथ' जेब्लाबो माइ गायनानै जायो नालाय गोरिब न'खरनि फिसा माथो खालामबावनो ओंखायनो नै गायनो थांसैलाय दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आसा थाबाय स' दानिया भिडिअखौ स्टार्ट खालामसै दा नोंथांमोनहा खोथियाजोंनो खायो जानो हागौ खिन्थु जोंना खोथिया बिराद गुसुंसो नालाय आरो माखासेथ' गोरलैबो दङ बिनि थाखायनो जोंहा नै गय बिगुरखौ बिदि हानानै माने गय बिगुरजों खायो आरो खायफा नोंथांमोनहा जुदि बिदि खायाबो जानो हागौ खिन्थु जोंनिथिं बिदि खायो आरोना जिहेतु खोथियाजों खोथिया खाजाया गुसुंनि थाखाय ओंखायनो नै जोंना आइजों आनैजों बिदि सानसे सिगां हानानै दोनग्रोखादों आरोना जिहेतु अखानायै थाब जानायनि जेन'बा हालाय खालाय बिदिबा बिराद माने प्रब्लेम जायो आरो टाइमबो थोआ नालाय ओंखायनो सानसे सिगां जोंना बिदि हानानै दोनग्रोजोबखादों आरोना आइया ओमफ्राय दा नै आंहाबो हानोसै दा नोंथांमोनहा नायलांदो हाय टुकि The next day जोंहा नै ओमफ्राय फुङावनो थांगासिनो आरो ओमफ्राय जोंनि दुब्लिया ओरैबायदि गोजान ना मेंगुलायो आरो सिगाङाव जायफोरा जोंनि ब्लगखौ नायदों सिगांनि माइ गायनायनि ब्लगखौ गालिजों आंजों थांनाय बिसोर मिन्थिखागोन आरो बेसे गोजानमोन जा थाबायनानै मेंहैखालायो आरोना सहैगौ थेवबाबो नै थांनोसै माथो होनबावनो गोजानबाबो जोंहा नै दिनै फुजेनगोन जों खोथिया फुग्राफ्रा बिराद सिख्लाफ्रा हनै मादैमोनबो सिख्लाफोरबो रेडि जाजोबखाबाय ओमफ्रायो बेयावनो मोनसे खोथाबो खोन्थानो सानदों नोंथांमोनहा बुंगासिनो भिडिअ मानो होथाराखै आंहा प्रब्लेम जादों माने सिगाङाव नै बिदि माइ गायनाय टाइमावनो आंना मबाइला दैयाव सोमनानै थादों आधा घन्टा माने ओरैबायदि अखा हानानै होदों आरोमोन ना बे टाइमावहाय ओमफ्राय बिनिफ्राय मबाइला गाज्रि जाबाय दसेनो अफ जाग्रा जाबाय भिडिअ खालामबाबो मोजाङै क्लियार नुवा दा बिनि थाखायनो आङो जेबो भिडिअखौ मोजां रोखोम होनो हायाखै आरो नोंथांमोननि थाखाय आयो बिराद दुखु मोनखादों आङो बानायबाबो माने मा होनबावनो मोजां जाफिनखाया जायगायावहाय आरो एन्ड्रइड फन मोजां जाया बेनि थाखायनो नै दासो मोजाङै नोंथांमोननिसिम भिडिअखौ गोदान लाबोफिननाय जाबाय आरो दा निमाहा होदो जोंखौ जेबो बिदिनि थाखायनो नोंथांमोननिसिम जोङो ब्लगखौनो होफैनो हायाखै आरो टाइमबो मोनाखै आरोना बेनि थाखायनो थाबाय थानोसै नै थांगोन दे नोंखौबो खेमसै औ मा सिख्ला बुरिखौनो खेमनांगौ बुरिफ्रासो साबसिन फुयो सिख्लाफ्रा सोलोंनांगौ आथिङाव बुदोबाल खेबसे दे ओरै थाबायलांसै दा बिफाजोंसो रायजागोनहाय खोथिया फुनाया मा केमेरा खालामबाय थादों होननानै सेंग्राफोर मोजां नुनायनि खेबथानसै आं सिख्लाफोरखौ ओरै नाहर मोजां औ खोथा गैया नाहर दे एसे औ सेंग्राफोर मोजां नुथों जानो मा खोथियाखौ खेबजोबथारनोसै आं ओरैबो फुनांगौआ बुरजा दंबावथारो नै जोब्बाय बोरै थांखो बबाव थुनांगौ जाखो बबाव थुनांगौआ जोबनाया बहा थुबावनांगौ अबे गोजायानो गैला नै बिदिसो सिखांबाय जादों बहा थुबावनांगौ नै बाव सेरलाय नोंखौ नायनि नैबाव औ बाव सेरलाय आंखौ नाया दे सेरना दे जिखिजा सेरला हाय नायजायो नामा नायजाया बिमाखौ नाया नैबाय सेर नैबाहाय औ गोजौआव सेर औ जाबाय आयु आयदै मा होनदों दे होनसैलाय सिख्लाफ्रा गायनो फुनोबो गोरों जेरावबो औ ओमफ्राय
बिदिखौ नायनानै लानांगौ मा गायनो फुनो हाबा हुखा गोरों फोरखौ जोंनि गामिखौ बासिनो हाया रावखौबो ओमफ्राय रावबो जोंनि गामिनियानो गैया गोनदां सोरबा सोरबाथ' महरावल' आयु आखलावबो गैया आयु बिदि होननाया होसो जाफैगोन दा नों आइ सिख्लाफोरजों नै होसोआ नंखागौबा आब'खौसो जावथारबाय सोरनाबा सोरनाबा फट' लानो थांखायो दुब्लियाव थाफ्ला हैबाय आरामनो नंखायखौनो हाब्रु फुनखालायबावगोन दख'नायाव दा ओमफ्राय आयु फट' लानायल' नङाबा माथो हाब फेसबुकआव एसेल' थुनांगौ नुखायो नोंगौ हरैदि नामा मालाय गायनायाव गैलालाय नाय होसो जामारसिगोन होसो सिख्लाफोरजों होसो जामारसिगोन नों नोंखागौबा आंजों सेंग्राफ्रा लोगो जाजोबखागोन आयु बुरिफोर नांगौ आयु बुरिफोर मावबाय थैजां फिसाजो साबेसे दंलै नोंना बुरिफोर मेरला बिजायं सिजायं बेफोरनाबोथ' बिजामादै जाजोबो ना औ नंनायालाय नोंगौ आयौ खयजन गामिनि बुरि गाहायसो जासिगोन नों आइ फिथाइ बिजायं सिजायं जाजोबलांथारनांगौ आंहा बुरि जासिम नामा बुरिबाय नों आइ खम बुरिबाय आयु आं बुरिया बैसोआ थांबाबो मानसिया बुरियाव बेनो बे आयै आंजों सोरबा मावनो जुजिफैदोंना औ नङाबा गायनाय फुनाय दानाय लुनायसो सिखायफैदों सोरबा खामानि गैया सोरबा सोरबाथ' जायगायावनो आंखौ जावदों बायदि मोनबाय आं खायलेङै खामानि गैखाया सोरबा सोरबाथ' आइफनल' लानो रोंगौ आयु आं लायाखैदै आंनाव आइफन गैया जोंफोरजों हायो नामा सोरबा जोंना मावनांगौ दांनांगौ जानांगौ लोंनांगौ खामायनांगौ बेरायनांगौबो औ जायगा नायनांगौबो आयै थिगखौनो होनथारदों आंखौ मोनजाजोब्बाय मावनांगौबो दांनांगौ जानांगौ लोंनांगौबो नायलाय जुइस ओमफ्राय जुइससो दे जुइससो गाज्रि दासान जुइससो आइया गरम दिनाव स्प्राइट लोंगोन माजा लोंगोन थान्दा लोंगोन बुथारजोब्बाय आंखौ खाना बायखाबाय हो खाना बायखाबाय बुदबायखाबाय थान्दा थान्दा जानोसै लोंसै मावसै दांसै केमेरामेन गैयालै खेबनानै होनो ओंखायनो उफाय गैया नै खेबनांगौबो फुनांगौबो दे होद' दाइलग होबावदाय इन्टारेस्ट मोनदों नों होननायखौ इन्टारेस्टनो जा दोनखाहरबावगोनसो नोंखागौलै मादै नोंखागौ मेदाम होनहरखाबावगोनसो नोंगौखौसो होनखादोंबा दाबो दंबावसो आं दानाय लुनाय जोमग्रा दख'ना आंना देनां बिहामजोनो स्राय होदो नोंहा बिहामजो गोदान फैबा जाम्बि बिहामजो ओमफ्राय गाननांगौ जोमनांगौ ना बिहामजोनो होनांगौ नायलाय बिहामजोनिफ्रायसो उल्था लुगैयो मारैथाय रावजोंबो फैजानाय नङा नोङो बिदिबा थोद आंबा बिखुनजोनो होयोबा ए बावदों बिदिबालाय बोरैथो बिहामजो जाफैनांगौ जाखो बिमानोखौ नाय आंसो बिमा जानोसै बेनि बे बिमाखौ मोनगोन नामा ओंखायनो थिगानो ओमफ्राय माखा बुदेरजोब्बाय बिहामजोफ्रालाय जोंखौसो बिमा जा लिंफैनांगौ गावनि असे बिमा बिफाखौथ' बिमा बिफा मोनाना जोंसो बिनि बिमा बिफा जानोसै खोनासं सिख्लाफोर नोंसोरबोथ' मालायनि बिमा बिफा हौवानि बिमा बिफाखौसो असे बिमा बिफा बायदि लाहैनांगोन ना सानहैनांगोन ना नङाबालाय बोरैथो जानांगौ बिसोरखौलाय सोर नायगोन नङाब्रा जिखुनु सोरथो नायगोन नोंहाबो गिफ्ट होदो मासो होननाय जादों मा आंनाबो आंनि गिफ्टखौलाय मा बुंनांगौ आयौ होनबाथ' सिख'लायसिगोन आय नोंना जाजोबबायनो आयौ सनानि सना दख'नानि दख'ना गांलाब गांथा दंखायो जोंहालाय बुरि नामाखौ गानजाबावनो गानजाला बे नोंनि नेक्लेस गांलाब लाबखौ होथारदो आय नोङो बिहामजोनो गांलाब बानायबाय बोराया आयु गानथावो ना माथावो बिदि होननानै सिखाव लेंहराबानो जाबायलै नों सिबायबो गिदिर जाहरजोब्बाय खारलांनांगौ जाखो गैला नै डाइलग होनानैनो थाल लायासै मादै नोंसोरखौ मानो खारलांनांगौ हाब्रुआथ' नोंसोरखौ फसायनानै खारलांबाय थायो जायनो फैगोन बेनो हाबाब हा हु गांलाब गांथाब नङा दे आयंफोर आबैफोर नोंसोरनो सोरबा फैदोलै हा
जानो फिसाजोखौथ' जेबो होना बखियोसो आसरित फिसाजोआलाय मादि दे फिसाजोखौ खिथासैलाय नामा आइ खोन्थाया आइ बखिगोनसो बे आंखौ आं गिखायो थिग नङा बारा होमबालाय नों थिग नङा आयौ नङाब्रा थिगबो माथो थिग नङा होमबाबो गावबागावनि माबाखौ आंनि सिगाङाव होनबा एसे बोरैबा मोनो आं गैयियाव होनबा आलदा माने मोखाङाव बाख्नायबाबो खर' देरद्रायो नालाय ओंखायनो बाख्नायखायाबा ओंखायनोथ' बखिजानो बादोंब्रा नोंखौ Do you want to know? Well, I've been thinking about you. And I think you'll have to listen. Because the sun is up, it's a beautiful day. My beginning will be as bright as the sun. Come, won't you come along? And it feels so bright, it's like luck is raining on me. Go and follow your heart, doesn't matter how far. There is so much love to give, something's telling me this time. Baby, baby, now I know. Baby, baby, gotta go. There is so much love to give, something's telling me it's right. दहाय बिराद अखा हानानै खेबनो मोनाखैमोन आरोना फैनायखौहाय ओंखाम जानो फैबायमोन जोङो ओमफ्राय ओरैबादि अखा हादों ससेखौ भिडिअखौनो खेबनो हायासै ओमफ्राय दा जोङो जाखांनानै थांगासिनो जोङो फुङाव बे फार्स्ट फुनाया बेखौहाय फुखांजोब्बाय ओमफ्राय सेकेन्डआव नैबे गेजेरनिखौहाय फुखांजोब्बाय आरोना बेनिखायनो ओरैबायदि अखा हादोंमोन खेबनो हायासै आंथ' मबाइलखौ दिहुनखायासै गिनानै संखिनानै थाबाय आङो दा ओमफ्राय आरो ओंखाम जानायनिबो टाइम जाबायमोन नालाय ओंखायनो सिगां ओंखाम जाहैग्रोदोंमोन आरो ओमफ्राय दा जोङो नै स्टार्ट खालामफिनसै फैनानै I guess the heart's kinda light, and it feels so bright. It's like your love has gotten to me. Go and follow your heart, doesn't matter how far. The next day. जा गायनांगौ आदा दंमोन ना ओमफ्राय दिनैहाय नै फुङावनो फैनानै गायफिनसैलाय आरो ओमफ्राय ओरैबायदि सान्दुं दिनै मैयाहाय बिराद मोजांमोन आरो बोथोराहाय अखा हानाय ओमफ्राय बिदिनो अखायाबो एसे दोमैनायमोन खिन्थु दिनै फुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुं हाखाला आरो गरमा जारलासो आरो लामायाबो गोजानबाव थाबायनो खस्थ'खा ओरैबायदि गिखायो आंथ' बे नैबे ससेयावहाय माने बिराद हाइट गियोना आङो ओंखायनो ओमफ्राय बिदि फिसा फिसा लामायाव जा थाबायनो गियो आं ओमफ्राय दा जोंहा नै थांफिनसै नायलांदोलाय नोंथांमोनहा I can see it now, it's deep in your eyes. No way too deep, I won't wait there inside. Baby, baby, now I know. Baby, baby, gotta go. There is so much love to give, something's telling me it's right. When you came to me, oh I knew it's you, yeah. Boy, the one who showed me now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. Please stay in my arms, boy. ओमफ्राय जोङो गायजोब्बायानो ना ओमफ्राय नैबे खन्द'खौ जोंनि फंबाय गायदों आरो ओरैबायदि थख'खौ हारसिङैल' गायो माने जों गायफाया आरोना जोंहा हिन्जावफोर गोजा नालाय हौवा हारसिङै ओमफ्राय बेखौल' थख'खौ बे गावनि जाहैदों गाव गायनाय बे थख'खौल' गायनानै गालांबाय आरो ओमफ्राय दा उफाय गैया नैबे गेजेर खन्द'निफ्राय जोङो स्टार्ट खालामनांसिगोन नङाबा माइ गायनाया बेरला नेम थायो नामा सोरबा आलि जाग्रा सोरबा फोजोबग्रा माने गेजेराव गायग्रा मा मा नाम होनदोंमोन आं बावबाय सिगांनि ब्लगाव खोन्थादोंमोन जोंनि आनैया ओमफ्राय दा आनैबो गैया नालाय ओमफ्राय आं सोंनायबो जायासै आरो बयबो गायनायाव बेस्थ' ना ओमफ्राय मिथिला आङो जिखुनु दा गेजेरनिफ्राय स्टार्ट खालामनानै गायलांसै आरो मादैजों आंजों बे दुब्लियावहाय माखासे आलदा आलदा दुब्लियाव बाहागो रानजोब्बाय आरो जमा जमा गायबा जाया नालाय ओमफ्राय दा नैबेहाय दैया एसे बुरजा दंना ओमफ्राय बिनिखौ गायग्रोनो नागिरबाय आरो गोथौसिननिखौ Now and forever. No, you'll never be alone again. All day, oh yeah, all day. Please stay in my arms, boy. The one to show me if we're together. It don't matter if it rains. All day, oh yeah, all day. As long as you're in my arms, boy. दहाय फुङाव ओरैबायदि सान्दुं दुंनाया दाना ओरैबायदि अखा हानानै होलायबाय आरोना जारलाखासो दैज्लां बोथोरावबाथाय मा जायो मा जाया ओमफ्राय दा नैबे खन्द'आवहाय जोबजोब्बायानो आरो बे मादैमोना ससेल' गायनांसिगौ ओमफ्राय खिन्थु आलदा खन्द'आव दंबावो आरोना दा ओंखाम जानोबो टाइम जाबाय थांनोसै खिन्थु आंहा आंनि पार्सनेल खामानिबो दंमोन आरो बिनि थाखायनो आं उफाय गैया टाउनाव थांफिननांसिगोन गायजोबनो हालाङासै आरो ओमफ्राय माथो खालामबावनो गावबागाव खामानि थायो आरो निमाहा होदो भिडिअखौ होनो हायिनि थाखाय माने बे भिडिअआ ओरैबायदि गोबाव सिगांनो
खालामखानाय ओमफ्राय माइ गायनाय टाइमावनो आरो दासो आङो आपल'ड होनो नागिरदों माने दासो खालामनो टाइम मोन्दों आरो इडिट खालामनो भिडिअ'आ रेडि थाबाबो जारलासो बुहुद बिनि थाखायनो निमाहा होबानो जाबाय नोंथांमोनहा बयबो नायग्रानिफ्रायबो निमाहा बिबाय दा जाला मोखाङाथ' दसेनो सान्दुं दसेनो गोसोम जाजोबखाबाय आरो मा होनबावनो देलायनोबो गोसो जाया बिदि एफा गरमाव ओंखायनो स' थांफिननोसै नोंथांमोनहा जोंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो निमाहा बिबाय आरो बयनिबो थाखाय एन्ड गालियाहाय गामियावसो दङ बिनि थाखायनो आं दा रिप्लाइखौ होखाबाय बाय बाय